लेबो बारो आखाइफ्राव बोरैबा माबागोन बाबा दे फारसेथिंखौ खेबसेनो गोरा मारिनाङा लासै लासैसो गोरा गोरा खालामनांगौ बिसिना थानानैबो बिसिना गैयैबायदि हायाव फुथुबाय थायो जोंखौ नै दिनैसो लगायबाय सनानि बिसिना सनानि सना दाम जानायाव बायबायना जोंहा सनानि बिसिना देर लाख जाबाय थला ओमफ्राय मालाय सनानिनो सनानि मा इदि जायोलाय दा गोदो गोदायनि बानायहोनायमोन आरो ओमफ्राय दिनै फुनायावथ' लगायखायासैनो मा इदि जायखालाय दा ओमफ्राय फुनायाव बोसोरनै थाबाय ओमफ्राय दासो दिल्लीयावनो बानायदोंमोन दिल्लीयावनो खेवफिनबाय आरो लागायफिनबाय लांलाय लाबोलाय खालामबायनानै दफजोबलाय लांबाय बांद्राय मारि थेबाय नामा जों एलाय जाबायना हाबदों हाबबाय दे एसे जोख्रेबथ' खालामखानांगोन ना औ सिना बे सारफाय दोननायाबो एसे फेथि जादोंदां आयौ जाया इ लेथ्राथार बिथिं आयौ गिलिरथार र' एबार हाबबाय नोंनि ओंखामा बोरै दं फिथसे मेगनफ्रानो बेस्ला गोजालै सयथिबो थै प्लास्टिकआव दं नोब्बा मनायावसो दं खोमा बाबा दालि दे मालानि दा संनाय बा मालानि बाव गेसावसो बाबा जानाङा दे हा आंनो हराखै माथो मटर भाजाखौ मा ओंख्रि संनो मा जानो सानफ्रामबो नै मनायाव दं खोमा आखाइजोंनो ला बाबा लाखा नै लाहरजोबदो नोङो लाहरनानै सारायखौ बैथिं बारहरखादो फैदो ओरै हरलाबायदो दे बारखौ हर आं होनसै नोंनो थोरसियाव जा दं बेखौ जाजोबनांगौ दै नै नोंबो जादोबा नोंबो जा बेखौ जाया मानो मैयालाय माथो जादोंमोनलाय बेयाव फानलु नामा मामि फानलुथ' आरो मामि 이거 फानलु 이거 फानलु जाबा दाजा दालि फानलु गैया झूठ बोल रहा है मा लायफानांगौ खबरखौ लाना नोङा ए थिखोनो हाया लामहैदों आङो लायथारा आङो लाइट नोंहा अथ' सिरि गाखोनाय नोंहा आजादि दा ओंखाम ओंख्रि सङाखै बाबाया माबा लायनो नागिरदों एफा फास सयथाला बिल्डिं गाखोनानै खम्बलै थसक लायनो नागिरदों गाखोनानै लामहैबाय आङो केनो आलायनायाव लोगो नांबावगोन बेनो न'निफ्राय गय लाबोदोंमोन जानोसै हायाव गुसुम लांनां साफा नङा हायावनो थाबाय थानाया बिसिना गैयाबा आलादा खोथा बाबा बायनांगौबा आलादा खोथा थाखानायखौ लगायनानै होबाय मा अयथासार बोरैबाथा ओमफ्राय दा सौखिनफ्रावनो माबा माबि लांदां सोनानै दोननो हासिगोन ना हिटारावसो जिरायदां सान्दुं दं बाहेरायाव होमबाबो सान्दुंआनो नांफैया नालाय सायहा गुसुसो दसे गोलाव जानोसै जाखांबा माबा
खेबसेनो लाबोजोबगोन नामा बिलाय दरा खेवहरबा बे बाल्थिंफोरखौ बोखारहर माने खेबसेनो लाबोबायनांगौब्रा दुगामारालाय जियाबो रानबायदां ने राननायाथ' रानखायो मेसिनाव फोराननायालाय आं खामानि मावाखैसो होनोबा ग बिसिना लगायनो खामानिनो Dia tinggal sama gue sendiri. नङा बैथिंसो बाल्थिंआनो मेनला नालाय बबेदों माने बैखौ बनांगोन बालाय दा बोखारनायखौ मानो बआ रेसन बनायनाय मानो गाहाय उन्दुनांगौ बेयावनो जायोना ग्रोब ग्राब जायो आरो ओमफ्राय सायाव बैखौ होदो बैथिं माबानोसै Bai dah kongsikan. गोजां बोथोराव खम्बलफोरा गोग्लैनो नागिरनानै फिसा जायो ओइथिं आजाव बेखौ साबायखौ आंना बाथिखौ सब होबालाय खैफोद जागोन बे अमा जानसिगोन आं बाबाखौ बिसिना बदों मालाय जाबाय मोनसेयाव ग्रोब नांखायबाय गंला गोनांखैथ' नायलाय मोजां मोनदां बिसिना गोदानाव हायाव उन्दुबाय थानायखाय बिसिनायाव उन्दुनो मोनफेरैनो मोनदा हा खानायखौनो खानो ना माखौनो खानो क्वार्टाराव थाबा ओलां बांद्राय ओलां ओमफ्राय बिदि बाहेरायाव थाबा आरो खथासेयावनो थोन एसे जायगा ओंखारबाय आरो ना माखासे बुस्थुफोरखौ सुखिङाव दोनहरबाय लायथैबावबाय थाथोंसै दे मोननै लगायबाय बिनि गस्लायाबो दा ओंखारबाय थायो अबाव दोननो अबाव मानो बिदि ओमफ्राय गैयाबाथाय गैया क्वार्टार गैयाबाथाय आलाय सिलाय बिदिनो थानांगौ आरो ना माने हाखु दाखु फैनाय जानायखायनो बिदिनो जाबाय आरो नागिरनोबो बाबाय नाबा बिसिबां दामावनो खथानै मोनो आरो ना बे गाहाया एसे दाम जासिनो ओमफ्राय सोलायनो बाबाय आरो मास मोननैल'खासै नालाय फार्स्टआव जों फेमिलियाव माबा जादोंमोन जायजों जों आसामखौनो थाङो मा सिमां नुयो जों आसामखौनो थाङासै जोंनि गासै फेमिलिया गावस्राजोब्बाय बिदि जाबाय ओमफ्राय जों दिल्लीयावनो 10 बोसोरसो थाबाय ओमफ्राय जों गावनि न'आव थांबा बे जों सिंथिंजाय लामा थायोना बेहाय दखान होजोब्बाय जानोबो हागौ मा सिमाङाना जालाङोथ' अबावबा सिमाङा जायोमोन ओमफ्राय बे जोंनि लामाया फिसाथारना खथबसेया बे गिदिर जाबाय नंगौ मा ओमफ्राय बे आब' सिमामोननि बारिथिं जेराव बैग्रि बिफां दं बेहाय माबा दंमोन फुख्रि दंमोन जानोबो हागौ जावगोनबो जानो हागौ ना आब' सिमांना ओमफ्राय जोंनि न'आ माबा जाजोब्बाय फुराना जाजोब्बाय बायहां आरो बेनि खाथियाव मोनसे गारि दंमोन जों माबा बुस्थु फानगासिनोमोन आं बिदोंमोन सिमाङाबो जारलासो ओमफ्राय आयंमोनहाबो गावनि न'खौ सिफायजोब्बाय गैलानो बेहाबो दखानसो जाबाय आयंमोनहा दे जानोबो हागौ जासिगोन दे सोर मानसियालाय हर गेजेरावलाय हरावलाय थालिर जानाय बेलाय आं जायो आं जायो गोथाव मामि गुसु ना गुदुं गुसु ओंखाम जाफिनबानो जायोना जानो ओंखाम मोनजायाखै बे दहाय जाखांलायबाय लोंखांलायबाय उन्दुनोसैलाय मालाय नै फेसबुक नायदों नोंखागौ दा इउटुबथ' नायखाया फेसबुकसो जाखांबायबो माखौ लायो